खुलुमबाय रायजो फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव दिनै जों रायलायगोन सासे सिख्लानि बाथ्रा जाय सिख्लाया गावनि टिउसन मास्टरखौ माबोरै मिसा बाथ्रा बुंनानै गावसानि नखराव मोनायाव टिउसन खालामनो थाखाय लेंहरनानै मा खालामदोंमोन मा घटना जादोंमोन बेखौनो जों बे भिडिअनि थ्रुयै मिथिगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था आरो जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामला, मानोना आं बेफोरबायदि मोजां मोजां स्ट'रिनि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो। थ' दायो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। नखरसे मानसि जायहा फिसाजो गेदेरा क्लास 10 आव फरायबाय दोङो, बिनि थाखायनो बिफाया एसे माने निजेनि दायित्वखौ लानानै मा खालामदो, फिसाजोनो सासे टिउसन मास्टर हमनानै होदो। सानफ्रोमबो फुङाव फैयो बियो टिउसन सिखायनो। आरो बिदिनो टिउसन सिखायनो फैनायावनो सानसेखालि बै टिउसन मास्टरा बे फिसाजोखौ बुंबाय जे नोंनो आङो फंसे बाथ्रा बुंनो दोंमोन। बेनि उनाव माबा साननानै दिनै खोन्थालादो माब्लाबा खोन्थासिगोन होननानै बिदि खोन्थानानै लाजिस्लु माने माबानानै गाव खोन्थायासै बाथ्राखौ। ओमफ्राय बे सिख्लाया गथ'आ 10 आव फरायबाय दोङो, सिख्ला गथ' जाबाय आरो बियो माने सोंनायसै ब्रा मा सार खोन्था मा खोन्था, जेबो सिन्था खालामनाङा, खोन्थाब्रा लाजिनाङा, बिदि माने खोब जबरदस्ति खालामबाय बेखौ बे बाथ्राखौ खोन्थानो थाखाय। टिउसन मास्टारा खोन्थायासै आरो बिदिनो थांनायसै। अखानायै फैबाय टिउसन सिखायनो। बिदि टिउसन सिखायगासिनो सानफ्रोमबो बै सिख्लाया बै बाथ्रा फंसेखौ माने सानसेदि सोङाखै, ओरैबायदि दिन मोनसे गैया। सानफ्रोमबो सोंनाय मा खोन्थामोन सार, नोंथाङा खोन्थानो गिनाय बाथ्राया मामोन, सानफ्रोमबो सोंबाय थाग्रा जाबाय। आरो टिउसन मास्टाराबो माब्लाबा खोन्थागोन दे होननानै माने बिदिनो खोन्थाया गारानो थांबाय थाबाय। बेनि उनाव सानसेखालि ओरैबायदि सम फैबाय जिखालि माने फुङाव बै सिख्ला गथ'आ बुंनायसै मास्टारखौ, सार गाबोन जोङो न'आव थाया, नोंथाङा गाबोन मोनायाव फै 7टासोआव। बिदि बुंनानै टिउसन मास्टारा जागोन दे होमबा, मानो मायावबा था होनदों नोंसोरो बिदि सोंनायाव बे होनबाय जोङो गाबोन बेरायनो था होनदो, जोङो बेलासियावसो मोनायावसो मोनफैगोन, बिनि थाखायनो नोंथाङा मोनायाव फैबानो जाबाय। टिउसन मास्टारा जागोन होननानै थांनायसै। अखानायै मोनायाव फैबाय, खोब मोनसे आसरित मोनबाय टिउसन मास्टारा फैनानै, माने खालि न' रावबो गैया इसा नुनानै माने एकदम एसेबो दावराव दावसि गैया, रावनिबो माथो गैया। आरो खालि बै सिख्ला गथ'आ खोब मोजां ड्रेस गाननानै खोब देलायनानै नेबायदोंमोन। आरो गथ'आ एसे समायनाखा, बिनि सायाव आरो दिनै बांसिन समायना नुसिनदों आरो गोदान ड्रेस गाननानै मोजाङै दख'ना आरि गाननानै नेबाय थानायखौ। टिउसन मास्टारा बुंफैबाय, मा जाखो नोंस्रा न'आव रावबो गैया नामा? ओहो, दिनै जोंहा न'आव दहायसो जोंहा मामानि फिसाजोनि बार्थडे दङ, गासैबो बेयाव थांजोबदों, आं देहाखौ मोजां मोनाखै होननानै थाङाखै, आङो थगायनानै बिसोरखौ थिनहरदों। टिउसन मास्टारा आसरित मोनबाय, नोंलाय माब्लानिफ्राय थगायनो रोंखो बिदि बुंनायाव बे होनबाय, नोंथांनि थाखायनो थगायनो गोनां जादों। माथो फंसे बाथ्रा बुंनो होननानै दिनै एफा गोबाव सम जाबाय, दासिमबो नोंथाङा बे बाथ्राखौनो आंनि सिगाङाव बुंनो हायाखै। बेनिखायनो नोंथांनो थाखाय आं दिनै एकदम फ्रि, रावबो गैया, नोंथाङा जि बुंनो गोसो नोंथाङा दिनै आंनि सिगाङाव बुंनो हागोन। आरो आङो गोसोआव माने जेबो साना, नोंथाङा बुं बाथ्राया मा। बिनि उनाव बे टिउसन मास्टारा बुंबायसै जे खोन्थायाथ' गेदेर खोन्थायानोमोन, नाथाय दिनै बुंला दे, आरो माब्लाबा बुंगोन दे, माब्लाबा खोन्थागोन आं नोंनि सिगाङाव। बिदि बुंनायाव बे सिख्लाया माने बाराद्राय माने इन्टारेस्ट जाबाय। जायखिजाया जायबो जाखागोन ना, फंसे बाथ्रा बुंनो होननानै बुङाबा किसुमानाथ' बिराद रागा जायो।
थिग बिदिनो बै सिख्लायाबो माने एसे रागा जाहां आरो ब्रा ब्रा सोंहां बिदि जाबाय थाबाय बिनि गोसोआ आरो टिउसन मास्टारा लास्टाव बुंनायसै खोन्थाया आसलते जेबो गैयामोन नोङो बाराद्राय सानदो बाथ्राखौ खोन्थाया इनोमोनदि आंहा फैसानि खोब टान जादो आरो नोंनि टिउसननि फिसा मास मोनब्रैसोनि जाबाय नोंसा ओमफ्राय आंनो हराखै बेखौनो आङो आसलते खोन्थानो होननानै नागिरदोंमोन बेनि उनाव सानबाय नोंनि सिगाङाव खोन्थानो लाब गैया नोंसा नोम्फानि सिगाङावनो आङो खोन्थागोन होननानै सिख्लाया ओरैबायदि नार्भास जाबाय ना इखालि सिख्लाया आसलते गोसो सिङाव सानबायदोंमोन जे बै टिउसन मास्टारा बेखौ मोजां मोनो होननानै जोङो जायखिजाया सोरबा माबा मोनसे बाथ्रा बुंनो नागिरबाथाय सिगांनो जों सानना लायो माबा मोनसे जे फैसा बिगोन खोमा नङाबा माबाफोर आंनि बाथ्रा मिथिदो खोमा बेफोरबायदि जोङो सानोना जों गासैबो बेखौनो सानो नाथाय सोरबा माबा मोनसे खोन्था बाथ्रा नोंथांजों सावरायनो नागिरबाथाय सिगां बे मानसिनि खोन्थाखौ खोनासङोमोन बिनि उनावसो गोसोआव माने डिसिसन लानांगो सिगांनो सोरबा मानसि खासे माबा बुंनो सानदों नाथाय नोंथांनि गोसोआ बेलेग मोनसे साननानै थाबा माबायदि मोनसे एकदम अपोजिट टाइपनि माबा जायो रिएक्सना जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे जायफोरा गोदानै फैदों आंनि चेनेलाव नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम गोजोन्थों।